फाइनाली मोनसे बाथ्राया रोखा जाबाय फर्मेलि रोखा जाबाय जे एक्स एनडिएफबि बिथांमोननि जि आफाद गोदान एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन बेखौ थारैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बै एनडिएफबि बिथांमोननिफ्रायनो सोरखौबा बेबायदि सोखावनानै बे आफादखौ बानायदों बेबायदि मोनसे बाथ्राया रोखा जानानै फैदों। डेट मीन्स एनडिएफबिफोरखौ आरोबाव पलिटिकेलि सोखावबावबाय माने राजखान्थि बिथिङै बिसोरखौ इउटिलाइज खालामनो थाखाय सोरबा दैदेनगिरिया एनडिएफबि बिथांमोनखौ आरोबाव टुक्रा मोननै खालामबावबाय आं बेबायदि बुंगोन। खारन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआथ' गासैबो एनडिएफबिनि थाखायनोमोन नाथाय हरखाब बेबायदि गोदान जि एक्स एनडिएफबिफोरनि जि आफाद बेखौ दानानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ दुर्बल खालामनो नागिरदों बेबादि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो। आरो बे बाथ्रायाबो सैथो जोंनि जि बर'नि जि जारिमिन बिग्रायनायनि जि जारिमिन बै बिग्रायनायनि जारिमिनाव अरायबो मोनसे आफादनि एन्टि एखे पावारनिनो बेबायदि आफाद जोनोम जानाया जेबो गोदान बाथ्रा नङा बेबायदि जाबाय थादों। आरो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौबो दुर्बल खालामनो थाखायनो बे आफादा जोनोम जादों बेखौनो गिबि थांनाय भिडिअफोरावबो नोंथांमोना बुंदों आरो बेखौनो दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै बुंदों। स' बे बाथ्राया रोखा जे बेबायदि आफाद दानायनि गुबै थांखिया बेबायदि जानो हागौ नङाबा एनडिएफबिआ मोननै आफाद थानायनि जेबो गोनांथि गैया बे टटेलि पलिटिक्स होननानै आं बुंगोन बे जाबाय राजनितिक बेवहाय फाव फान्दायनाय दं होननानै बुंगोन बेवहाय मा जोंनि हारिनि खहाल' दङ बेवहाय जेबो मुलाम्फा गैया होननानै आं बुंगोन। खारन मोनसे आइडिअलजिनि आफादा जुदि मोननै जायोबा बेवहाय मा जानो हागौ लस जानो हागौ खहा जानो हागौ जोंनि गेजेराव गोरोबलायै मोनसे क्रिएट जानो हागौ सोमजिनो हागौ बे बाथ्रायानो रोखा। नाथाय दिनैनि बे भिडिअ आं बेखौसो बुंगोन बे गोदान जि आफाद वेलफेयार एसोसिएशन एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशन बेखौ दानायनि गुबै मास्टार माइन्डआ सोर नोंथांमोना उनाव मोनसे क्लिप्स नुगोन बे क्लिप्स बादियै नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन बिथाङा गबिन्द बसुमतारीखौ जाबायदि बाथ्रा बुंदों दा डिप्टी जि CEM जोंनि BTRनि बिथांखौ जाबायदि टारगेट खालामनानै बायदिसिना बाथ्रा बुंदों बिथांनि बुंनाय बादिब्ला बिथाङा माब्लाबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दानायनि फारसे सापर्ट गैखायामोन फार्स्टनिफ्रायनो जानो हागौ बिथांखौ डाइरेक्ट बिथाङा मेनसन खालामाखै जानो हागौ बिथाङानो बेबायदि गोदान आफाद दानायनि मेन माने मास्टार माइन्डआ बेबायदि माने बुंनो हाद्रायाखै नाथाय एसे माने बाथ्राखौ बेबायदि लांदों आरो। स' नोंथाङा भिडिअ क्लिपनि गेजेरजों बेखौ मिथिगोन माबायदिब्ला नोंथांमोना बुं बे जि गोदान आफाद दानायनि जेन मेन जि पलिसि मेकार प्लेन बानायग्राया सोर गबिन्द बसुमतारी बिथाङा नामा बे बाथ्राया माने नोंथांमोननि सायाव सोनारगोन। बबेखानि बे आफादखौ दानायनि जि थांखि बे थांखियाथ' एक्स एनडिएफबि फोरनि जि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बेजोंनो एखे नाथाय बेबायदियाव बेबायदि गोदान दानायनि गुबै खारना मा बेथ' पलिटिक्स जों बेखौ बुजिदों नाथाय बे जोंनि हारिनि थाखाय जोबोर खहा गोनां जागोन नामा फिउचाराव ओरैबायदि जागोन भटफोरा गावजोबनानै बिबो देरहाया बेबायदि जानो हागौ नामा। स' बेबायदि जियानो जाया मानो बिथांमोना बुंनो नागिरनाया बेनो बे आफादखौ दानायाव जे मास्टार माइन्ड बियो गुबुन रावबो नङा बियो एक्स एनडिएफबिनिनो सोरबा सासे दैदेनगिरिया जागोन बेबायदि बुंनो नागिरदों। मानोना दिनैसिम एनडिएफबिनि जि गावस्रा गावस्रि जानाय बियो सब दैदेनगिरिफोरनि बै गोरोबलायैनि थाखायनो नोंथांमोना बे बाथ्रा मिथिगौ रन्जन दैमारि बिथांखौ गबिन्द बसुमतारी बिथाङा माने मा नोजोरजों नायो नोंथांमोना बयबो मिथिगौ बिथांजों बे गोरोबनो हाखाया जिबनाव गोरोबनो हानाय नङा होननानै आं सानो जानो हागौ बेनिखायनो बेबायदि बानायदों नामा बिदिब्ला बे जाबाय आंनि बुंनाय नङा दे बिथां दैदेनगिरिफोरनि बुंनाय बिथांमोना बेबायदि बुंद्रायाखै आं बुंदों होनना बुङाखै नाथाय मा एसे इंगितखौ लांबाय थादों खारन बे आफादखौ दानायनि सापर्टआव गैखायामोन बिथाङा बेबायदि बिथिङाव बिनि फारसे सासपेक्टआ थांदों आरो सोरनि बेबायदि थुखांनायाव बे आफादा जाखो बेखौथ' समजों लोगोसे जों जोबोर मोजाङैनो बुजिगोन नङा होमबा आरो बेखौ राजखान्थि जेब्ला इलेक्सन फैयो बै इलेक्सननि समाव माबायदि बाहायगोन ना बाहाया बेनि सायाव सोनारनानै जों मोनसे आइडिया खालामनो हागोन बेनि दाग्राया सोर जों दा बेखौ इनफर्मेलि आइडियासो खालामदों जे बिसोरनिनो सोरबा सासे थागोन जेनेरेलि बेवहाय एनडिएफबिफोरनिनो साल थागोन खारन एनडिएफबिआ आगोलबो टुक्रा जानायावबो बै दैदेनगिरिफोरानो माखासे आखाइ दंमोन गोबां जाहोन दंमोन जाहोना बहुत माखासे दंमोन नाथाय दैदेनगिरिफोरा जाबाय मेनमोन गावस्रानायनि स' बेबायदि बिथिङाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ थारैनो गिनानै बेबायदि दामारनाया सोरनि आखाइ दं नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनो दाबाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि जि सेकेन्ड फाउन्डेसन डे सेलिब्रेसन
बेनि जे अपेन सेसन बेयाव सासे गेदेमाया मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना गासैखौबोथ' खोनासंनो मोननाय नङा नाथाय बाङाय खोनासंबानो जाबाय जानांगौ नोंथांमोना खोनासंजोबखाबाय थेवबो एसे खोनासंबावदो बिथाङा गबिन्द बसुमतारी बिथांखौ माबायदि टारगेट खालामदों रायलायै रायलायै जों मोनसे पर्यायाव फैनो हाबायमोन आरो दुखुनांथाव बाथ्रा जेब्ला जोङो बेखौ बिथा खालामनानै गिदिर मोनसे अदालगुरियाव प्रग्राम लानो नागिरदोंमोन बे समावनो यार्ना ब्लास्टारखौ फिन आरोबाव जेलाव सोनानै दोनहैफिनदों नाथाय बै समावहाय आं दिनै बुंगोन जोंनि लिडार सासेया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन अदालगुरि कामपुरफोराव जेब्ला बे प्रग्रामखौ बानायनो जेरै संकसनिफ्राय सदियासिम जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ लिंथुमनानै बर'फोरनि जेसेबां गौथुमफोर दङ पलिटिकेल नन पलिटिकेल गासैखौबो लिडार मावथिलु गासैखौबो लेंहरजोबनानै जों बर' रायजो राजानिसिम मोनसे क्षमा बिनायनि मोनसे गेदेर जथुम्मा लानाय जादों क्षमा बिनो गोनांनि मोनसे खारनानो जाहैबाय जों खौसेयै बेखौ जाबाय जों जि थांखि लानानै बर' रायजो राजानो जों फैनो हायासै जों क्षमा बियो नाथाय जि बुस्थुखौ जों लाना फैबाय बेखौ जोङो ज'यैनो ज' जानानै जों बर' हारिनि थाखाय इयुननि थाखाय जों मोजां खामानि मावलांनोसै बेबायदि बर' रायजो राजानि सिगाङाव समायखिरा लागोन होननानै बे थांखि लानानै आवगायनाय जादोंमोन नाथाय बै समावहायनो सासे दैदेनगिरिया बेरेखा बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आं दिनै बुंगोन आंनि खोमायाव बे बुंदों आं बे प्रग्रामाव आं थाया जेब्ला बे प्रग्रामा जागोन अब्ला आं लोमजाफ्लानांगौ न'आव थागोन आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै गोसोआवबो गाबखांनाय थायो बे बाथ्राखौ खोनासंनानै नाथाय बेबायदि जानायनि साननैनि उनावनो यार्नाब्लाया जेलाव हाबफैफिननो गोनां जाहैबाय बे रावबो नङा आथिखालनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथांनि खुगानिफ्राय बे रावा ओंखारनाय बेखौ नङा होनना बुंनो हाया दिनै बेबायदि बेनिखायनो इउनाइटेडआ सिगाङावनो जानांगौमोन नाथाय अब्लाबो जेबो नंला उन ससेयाव जाफैबाय दिनै मोनसे समाव बे इउनिटिखौ जोंनि गेजेराव खौसेथिखौ लुबैयोया दिनै मैया दाख्लि आरोबाव मोनसे आलादा ग्रुप सोखावनानै दाखायलायबाय बे जोंनि थाखाय आरो देरसिन दुखुनांथाव बाथ्रा जाहैदों आब' अनजालिया मोनसे बाथ्रा जे बुंलांदों दिनै जोंहा गोबां मावनो गोनां दङ एनडिएफबिनि मावथिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोर दिनै बिबान दं जोबोद मावनांगौ पलिटिकेलनि लाइनजों पलिटिक्सजोंल' जों हारिखौ मोनसे हारिखौ जों फोथांना लाखिजोबनो हाया थिग আছে दिनै बेखौ जुदि जों दिनै बिथांनि बुंनाय रावजों जुदि जों आवगायनो थाङोब्ला आवगायबाय थांनाय समावनो जोंनि गेजेराव खौसे जानानै बोसोरनै सिगांनो दाखानाय मोनसे बे इउनाइटेड फरामखौहाय दिनै दाख्लि 15 अक्ट'बराव आरोबाव सोखावनानै आलादा मोनसे ग्रुपखौ खावनानै दाखिलायबाय आं जोबोद दुखु मोनदों आं बेखौ नुनानै सासे मानसिया क'क्राझार साइडनिफ्राय आंजों रायज्लायहरदोंमोन आं फनाव बुंहरदों बिराद मोजां मोजां बाथ्रा बुंहरबाय बिदि दाबाय माबाय बायदि लास्टआव आं बुंहरदोंमोन आं खिन्थु आं सान्थि गैया आं सेटिसफाइड नङा बेबायदि सोखावनायखौ बेसेबां सोखावजाबावनो जोंलाय गावखाबाय आगोलावबो आरो उनावबो दिनैहाय सोखाव जाबाय जों दिनै फुथुला खालामजागासिनो दङ 34 इयार्स नांनायनि मिनिङा बबाव थाखो जोंनि थाखाय गैयाब्लाबो 3,000नि खाथियाव दिनै जिउ बावनो गोनां जाहैदों एनडिएफबिनि सोद्रोमाजों लोगोसे जोंनि रायजो राजा आइ आफा जायफ्रा जोंखौ सहाय मदद होबोदोंमोन दिनै बिथांमोनाबो जिउआबो दिनै एनडिएफबिनि सोमावसारनायाव माने रुंसारि जानो गोनां जाहैदों गैयाब्लाबो 3,000नि खमाव जाया एनडिएफबिनि थांनाय 34 इयार्स दावहायाव जिउ गोमानांनाया अब्ला सिन्था खालामदो जों दिनै गावनि व्यक्ति गेइननि थाखाय मोनसे पलिटिकेल लाभालाभनि थाखाय जों दिनैहाय मा होनो इउनाइटेड फरामखौ दायाखै